दानो तेजिमुला बायदि आखाइ आथिं खर' देख्रुबजोबगोनलां। देख्रुबानो जाबाय आरो गोदोनाखौ देख्रुबोना आखाइखौ देख्रुबोना खर'खौ देख्रुबानो जाबायना। देख्रुबखांनानै आंखौ हासिङाव फबनानै दोनैबा आंबो तेजिमुला बायदि लाव बिफां जागोन, नारें बिफां जागोन। नोङो दानफायनानै दैयाव गारोबाथाय आरो फुदुं बिबार जाफिनगोन आं, मिथिबाय? बेनिफ्राय मेथाइ खनै मानसिफोरनो खिन्थागोन आङो अमा राजाया आंखौ दिंखि सौनायाव देख्रुबबाय होननानै। जायाफ्रा मा देख्रुबनो ओंखारग्रा आंखौ। सालो फिथा जानांगौआबो इसेबां नांलाय खमलायना। सोरथो नांलायनो लुगैदोंसै? नोंसो एग्रां लादों दा। मालाया मागोनि रंजा बाजाबा बेहा नांलायनायल'। मालै बेयो? मा बेटा बेखौनो सिनाया नामा नों? मिथियालां, दिनैसो नुफेरदों। थां आखाइखौ बैयाव होना लाय, थां। होमबा मा होनांगौ आफा, खिन्थालाय। बै गाहायाव थां, बै जंफि फिटनि गाहायाव। बिराद मोजां खोन्थानाय जादोंथ' आरो अमा राजा। बिराद मोजां फोरोंनाय जादों फिसालाखौ। फोरोंनायसो जादोंब्रा मोजां। दिंखि सिनाया नालाय एसे सिनायथों होननानै खोन्थानाय जादोंब्रा। खर' गैयै अमा राजा, गथ'आ जुदि दिंखियाव आखाइखौ होना लायोमोनब्ला मा जागौमोन हा? ओरैनोबा दानि गथ'फोरा दिंखि, उवाल, गाहेन जेबोखौनो सिनायला। बिसोरखौ मोजाङैसो फोरोंनांगौ। बेहा माबा उल्थानो आखाइखौ बैयाव होना लाथां माथांसो होननानै फोरोङो। दे फिथाफोरखौ माबार सावदो। ओइ एमाव बेटा फै फै। बे रोङिखौनो थिनथारलायबाय दा। जानोखौल' फोरोंना मा जानो हा? मावनाय दांनायखौ फोरोंहोलांनांगौ, अब्लासो मिथिगोन दा। समजों लोगोसे फिसा खामानिफोरखौबो खिन्थाखालांनांगौ, फोरोंलांनांगौ। उन्दैद्राय होनबा जायाना, एसे फोरोंहोलांनांगौ गेजेर। ओइ एमाव फै। ए होइना बाद सेंग्रा देरथारबाय माथोलै एमाव। देरबायथ' आरो आफा, हिनजावखौनो लाबोनो हालायसिगोन आं। थोद साला बोरमा गथ' हामा, बेफोरबायदि बुंनो हामा। फिथाफोरा माबार देदो। गाबोन फुङावनो सिखारनांगौ दै। ओमफ्राय फुङाव दाउखा नुयि सिगाङावनो, दाउखा सिखारि सिगाङावनो सिखारनानै दुगैनांगौ, बेलागुरा सावनांगौ। दाउखा नुबा मा जायो आयै? दाउखा नुबा गोदोनि आबै आबौमोनासो बुङो फुङावनो सिखारनांगौ, रावबो सिखारियावनो। दाउखा नुयिफ्राव दाउफोरा नुयोबाथाय खर' खिदलायो होननानै बुङो आरो। बेनिखायनो फुङावनो सिखारनांगौ। फुङावनो सिखारनानै दुगैनांगौ, दुगैखांनानै बिमा बिफाखौ मान होनांगौ, खुलुमनांगौ। गेदेर गोलावफोरखौ मान होनांगौ, बयखौबो खुलुमनांगौ। गामिफोरथिंजाय एसे मा मोनो नायहैनि र' आङो। बे आफायालाय मासे सावलुनब्रा, देनजारलै। नोम्फानि आखुजोंनो हाबाय नों। आया आंबो खम नामालै? आंबो खम नामा आयै? जाबाय बिफाबायदि दुगा जानो नाङा नोंबो। हांग्रिमोनदि नोंस्रा माथो देगासिनो? फै सोमसि फै। माबाहाय मेचिनाव सौनाय फिथाफोरखौ आं एसेबो गोथाव मोनाहाय, बिनिखायनो नोंसानाव देनो लाबोबाय आं। दे जागोन, जेबो नङा। हनै एमाव राजाया देना हरथोंसै दे। हाबाब एमाव राजा, माथो देरथारबाय मानसियालाय। देराबालाय बे सानसेनियानो थाबाय थायो नामालै? ओइ हामगौ, मानसि गिदिरखौ बिदि बुंनो? दे जलदे सरि बुं। हामा मानसि गिदिरखौ बेफोरबायदि उल्था पुल्था बुंनो। सरिलै सोमसि मादै, नाथाय आं जेबो गाज्रि साननानै बुङाखैमोन। जेबो नङा एमाव राजा। हांग्रिमोनदि नों मोजांखौनो फोरोंदों दे फिसालाखौ। उन्दैनिफ्रायनो बेसिक मेनारफोरखौ फोरोंनाया मोजां आरो। सोरखौबा माबा मोनसे गाज्रि होनफ्लांदोंबा, होदावफ्लांदोंबा बेखौ लोगो सरि होनफिननांगौ। आरो सोरबाफोर माबाफोर बुस्थु होदोंब्ला, सोरबाफोर माबा मोनसे मोजां बुंदोंब्ला बेखौ थेंक इउ होननानै बुंहोनांगौ। बेफोरबायदि फिसा बेसिक मेनारफोरखौ फोरोंनाया मोजांहाय। उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगौ। रागाजोंबा सोब्बाथांसो दोननो लुगैयो आङो गेदेर मानसिफोरखौ होदावलाबायनाय, गेदेर मानसिफोरजों उल्था बुंनायफोरखौ। बांद्राय होदाव बुङोब्ला, बुनानै फोरोङोब्ला, रायनानै फोरोङोब्ला गथ'फोरा बांसिनसो अख्रा जायोहाय। बेनिखायनो गेजेर अननानैबो बुंनांगौ। ओंहाय अननो लुगैगोन बिसोरखौ, अख्रा गथ'फोरखौसो गनजोंसो फोरोंनो लुगैयो आं, गनजों। देनां नोंबो बिमा जाबा मिथिगोन सोमस्रि। बेलाय मिथिखागोन ना, बारा गोबाव गैलाथ' आंबो बिमा जासिगोन। आयु नंगौना नङाहाय सोमस्रि? नंगौहाय नंगौ। माथो सोमस्रिसोलाय? ओइ अमा राजा, गुड निउज। माने गुड निउसलै? सोमस्रिया बिमा जासिगोन। सोमस्रिया बिमा जासिगोन अमा राजा। औ अमा राजा। थोद आफा, हामालै बिदि खुगासिनो। हनै अमा राजाया सोमस्रि खुसिजोंनो मिनिनो रोंला। दे सोमस्रि जिराय नोङो। बेफोरबायदि देहायावलाय बोरै उवाल गाहेन सौनो नोंलाय? दिंखि देनो हानाय नङा। र' आं सेर लायनि। मालानिफ्राय बिदि जाखोलै? हा? सन्थलायाबो खम बुस्थु नङालै साला। र' सन्थलाखौ खबर लानो थांनां।
हेलौ औ नोंथांनिसिमबो हेपि मागो दमासि। ओइ नारजि बोदां। औ बोरो बानलु बेदाङा नागिरबाबो मोनाखै आं मानसिखौ। जानो बहा थांदों नुवाखै माथो आङो फुंनिफ्रायनो। बे बानलु बेदांखौ नांगौबाबो मोना बहा गोमाना थाबाय थायोथाय। ओइ बानलु बेदां नोंखौ मानो नागिरबाबो मोना आङो हो नांगौ समाव बहा गोमाना थायो नों। जिगाब नागिरदोंमोनलै बेलागुर बानायनो। बोरो जिगाबालाय मोनाखैलाय नागिरबाबो मालाय बयबो बेलागुर बानायजोब्बाय जोंहा माथो गैयालै। फिसा बानलु बेदां बेलागुरखौ बेबायदि न'आव मोनसे मोनसे बानाया। बेलागुर बानायनायनि सावनायनिबो नेमखान्थि दङ। सिगाङाव गामिनि सेंग्राफ्रा ज' लोगो नांनानै बेलागुर न' लुसिगोन आरो बेयावनो ओंखाम जासिगोन मिथिबाय खाना जासिगोन। खाना जाखांनानै बेयावनो हर थानानै अखानायै फुङाव रावबो सिखारियावनो बेलागुर न'खौ सावसिगोन। अब्लालाय माथो एमाव राजाला नों मोनसे बानायनानै दोनदों। आजिखालि गोदोनि नेमखान्थिफोरा गोमालांनो हमदोंसै बेनिखायनो मानसिफोरा खाना जाला ज' रावबो बेलागुर सावलायला बेनिखायनो गावबागाव न'आवनो सावसै आरो हनै बेमारफोरनि थाखाय बेलागुर न'आवबो हराव थानो मोना मानो मोना होनलायलांनाय निउस होलायलाङो बेनिखायनो मानसिफोरा न'आवनो सावसै आरो दाना। औहाय नारजि बुदां गोदोनि नेमखान्थिफोरा लासै गोमालांनो हमथारबाय आरोना। बेलागुरखौ मालाय गोदो ज'सो लोगो नांनानै सावोमोन दाना बेफोरबायदियानो नंला रावबो बेलागुर न' लुनानै हरखौनो थाला। जों थागोन आइ आरो आफा जों थागोनलै जों गोदोनि नेमखान्थिखौ बुरखांफिनगोन। बेरायनो लुगैनानै बिदि बुंथारलायबाय आरो नों। आं देरबायथ' आंखौ उन्दै बायदि सानबाय थायोलै नोंसोरो। थांदो दे थांदो लोगोफोरजों एसे दान्दिसे सम रंजाथो। बिदि हेगारना होजायोहाय दानि गथ'फोरा बेसेबां दुस्थ' उन्दैनिफ्रायनो। थोदसाला नोंसो सोरखौथो नेना दंमोन नोंलाय? आं आंनि लोगोफोरखौसो नेदों दा। आंबो आंनि लोगोफोरखौसो नेदों दा। ओइ गथ'फोर र' थाथ'। नोंसोर बेलागुर बानायदोंना बानायाखै हा? आं बानायाखै दाबो थ'फ्रा मादै बानायनोसो सानदों आं। आंहा बानायबालाय बेसेबा गिदिर जोंहा न' दङ। साब्बास दे ज' लोगो नांनानै पिकनिक जानोसै जोंहा दा हराव। ओइ जोंहा आया रायगोनलै जोंहानाबो आफाया रायगोनलै आंखौ हगार होनाय नङा। बोसोराव खेबसे रंजागोन गुरु दाय जायो नामा? जेबो नङा खारखुमा फै खारखुमाना। ओमफ्राय मोनायाव बयबो उन्दुजोब्बाथाय नोंसानि न'नि बेलागुरखौ लाबोनानै फुङाव सावनोसै ना मा बुङो बानलु बेदां? आइडियाया बारा गाज्रि नङा जायो। नोंलाय एमाव राजा? दे बयबो बुंबायबालाय आंबो मानिनोसै। माखासे लोगोफ्रालाय बोरो लिंहरदो बिसोरखौबो। नै जोंबो सफैबाय दन्दामोनाबो सफैबाय माखासेयालाय बोरो जायफ्रामोनाबो फैगासिनो। दे अब्लालाय सेंग्रा फिसाफोर थौदो लाहार फाहार खालामहैनोसै खाना जानो। आं बुंनाय बायदि खालामजोबबानो जाबाय मिथिबाय? जागोन दे। थांदो बयबो रेडि खालामहैदो थां। ओमफ्रायलाय नोंनालाय रावबो सेंग्रा लोगो गैला नामा? माथो बुंनोब्रा दुखुनांथाव बाथ्रा हाबा जाजोब्बाय बेनिखायनो नोंसोरसो लोगो जादोंब्रा। थांना खामानिफ्रा मावहैदो थां। थ'फिराम गथ' उन्दैखौसो लोगो मोनबाय नों। माथो खालामनोब्रा लोगोफोरानो रावबो गैला हाबा जाजोब्बाय साला अमा राजा नाजों बुदांमोना। बुमब्रुआथ' दंना? बे सासेजोंलाय मा जानोब्रा? दे जियानो जादोला गाबोन जोंहानाव ओंखाम जानो थांबानो जाबाय। आइ आफामोनखौ हाथारला आंखौ एकदम खर' जागासिनो। दे जागोन दे। फाग्लि मा जाबावगोन बिमा बिफाजों आंनि बयफ्रेन्डसो सानमारबाय आरोहाय थ'फिरामखौ नायो मुगै सुगै। आयु बुमब्रु बहा थांनायमोन नोंलाय? मागोनि दसे ओरैनो गिदिंलाबायदोंमोनलै। नोंलाय लिङा नोंसानाव आंखौ फिथा जानो? औ गाबोन थांदो आरो गाबोन मागोनि 1 थारिख खाबोना गाबोनसो जागोन आसलि मागोआ। गाबोन थांदो। दे जागोन थांगोन। दुमफाव सना माइनाव गाबोन नोंसानि बिमा बिफानाव नोंनि आखाइखौ बिथारनोसै आं।